2026 इं गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे ससियेल मिडियानि गेजेरजों बयनिसिमबो साबायखर बावहरदों भेरगाव बियाबनि TCLCCनि चेयारमेन बिक्रम दैमारिया। बयनिबो गोदान थांखि गोदान मिजिंफोरखौ गोदान बोसोरनि जुरिजेननायजों जाफुंथों आरो बयनिबो मावनो लानाय खामानिफोरा जाफुंथों होननानै फोरमायो बिक्रम दैमारि। थुलुंगा गोनां बिबुंथिजों गावनि आंगो गामिनिफ्राय बयनिसिमबो साबायखर बावहरो आरो गावनि आंगो सुबुंफोरजों गोदान बोसोरनि रंजायो बिक्रम दैमारि। गेदेरखौ मान होनाय लोगोसे उन्दै गेदेर रंजा खुसि बायदि रोखोमनि गेलेनाय गेलेयो आरो बायदि रोखोमनि हाबाफारिजों गोदान बोसोरखौ मिनि खुसियै बारहोहरो। गोजाम बोसोरा बारग'लांबाय फोरबु नोंनि अननायजों गोदान बोसोर सफैलायबाय बाख्नायो जों नोंनि अननायखौ गोदान बोसोर सफैलायबाय बाख्नायो जों नोंनि अननायखौ। गोदान बोसोरनि मुङै बयखौबो खुलुमहरबाय आरो बयखौबो आंनि अननाय आरो आंनि गोथार मोजां मोननायजों नोंथांमोनखौ आं बराय हरबाय। दिनैनि बे गोदान बोसोरनि जुरिजेननायाव नों आंनि थांखि आरो बयनिबो आसा मिजिंआ जाफुंथों आरो बे जोंनि मावनो लानाय गोदान थांखि गोदान मिजिं गोदान खामानि गोदान सिमाङाव सोरजिगिरि बिफा इसोरा जोंखौ हेफाजाब खालामथों। दिनैनि दिननिफ्राय जोंनि साननाय जोंनि मोनदांथि आरो जोंनि थांखिफ्रा गोथार जाथों बेखौनो बिनानै जों इसोरनियाव जों गथायो। जोंनि देहा सोलेर मोजां जेरै थांनाय बोसोराव जोंखौ दैदेनबोबाय बेबायदिनो बे बोसोराव इसोरा जोंखौ बयखौबो हेफाजाब खालामथोंसै। जोबनायाव गोदान बोसोरनि मुङै बयखौबो आरोबाव फिन बराय फिनहरनाय जाबाय। थेंक इउ।